बुरि बैसोआव बिहामजो फिसाज्लानि अनसायनायनिफ्राय जानगाराव थानांनानै दुखु गोनां जिउ खुंबोनांबोगासिनो दं खुस्राथारि गामिनि फिलिप बर'। नुयोब्ला बिखा खामगोन आरो सोरनिबा मेगनाव मोदैबो बोहैगोन। गावनि फिसाज्ला बिहामजो दंब्लाबो बिहामजो फिसाज्लानि अनसायनायनिफ्राय जानगाराव थानांदों। गावनि जोनोमगिरि बिमाखौ इनाय अनागार बेबायदि हाग्रा बंग्रा हाथाय बाजाराव जिउ खुंहोनाया सासे जोनोम होनाय फिसाया बेसे अहंखार जाथावना। बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि माइनाव बाजार खुस्राथारि गामिनि थमला बर'नि जोनोमगिरि बिमा फिलिप बर'। जेराव बुरि बैसोआव गावनि फिसौला फिसौजोजों गेलेनानै सम बारहोनायनिसो सम। नाथाय बेबायदि बैसोआव हर सान माइनाव बाजार सकनि साखाथियाव थानाय गंसे सामुथाइ प्राइमारि VPF नि पस्टार सिथाबनानै दोनजानाय एबा सामुथाइ प्राइमारि VPF नि मावखुलि खामसालियाव सम बारहोबोदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बादिब्ला फिसाला बिहामजोनिफ्राय गोजान जाबोनानै बे जायगायाव हारसिङै थाबोनाया दिनैसिम 1 बोसोर बारलांबाय। गावनि उदैनि उखैनायखौ सुफुंनो थाखाय थास', आलु बायदि मैया मुवाफोरखौनो संनानै जायो। लोगोसे बिथांनि देहायाव सानखांनो हानाय गोहोआ खम जाबाय। आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बिथांनि सावस्रि एबा देहाखौ फाहामथायनि थाखाय नोजोर लाखियोब्ला मोजां जागोनखौ नुनो मोन्दों। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।